दिनैनि खन्थाइनि मुं हास्थायदोंमोन। खन्थाइखौ लिरदों आरो दैथायहरदों सानाइक' नार्जारीया। जिल्ला बाक्सा, गामि सामथाइबारि। आवरायगोन अनजालि स्वर्गियारिया। फैदो बिदिब्ला बिथांनि दैथायहरनाय खन्थाइखौ खोनासंलांदिनि। हास्थायदोंमोन। हरखाब लोगो मोनजेननायावनो आंनि जरासे मेगना नोंनि हायना महरखौ नुना आंनि गोसो गोरबोआ मानोबा नोंनियावल' थाबाय थायो। गोसोखाङो आं अरायबो नोंखौ, नागिरना मोनबाय आं सायख'ना नोंखौल'। बै जग्रबसे बिबार बारियाव, नाथाय नों आंखौ सैगोना सैया मोनथि मोना। खुगाजों बुंनो हायाब्लाबो लुबैदोंमोन आं नोंनि खुगानिफ्राय फंसेल' रावखौ। गोसोजोंल' आं नोंखौ हास्थायबाय थायो। उन्दुनाय गैया, जिरायनाय गैया आंनि बे जिउ सोलेरा। नों अनजालिखौ गोसोखांनानै जेब्लासिम आंनि बे जिउ सोलेरा थागोन बे समसिम आं नोंखौ हास्थायना थाबाय थागोन।